गिबियावनो जोंनि DM Facts चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय नोंथांमोननो जों माखासे गोमोथाव जायगा आरो जाथायफोर लाबोदों। आं नोंथांमोननो बेफोरनि बादै बर' रावजों फोरमायनानै बा बिजिरना होनो नाजागोन। दे बिदिब्ला बैफोर गोमोथाव जायगा आरो जाथायफोरनि गेजेराव नोंथांमोनखौ जों भिडिअनि गेजेरजों लांदिनि। फेक्ट नम्बर 1। ओरैबायदि गोमोथाव लैथोमा दं जाय लैथोमानि नामखौ डेड सीनि मुंजों मिथिनाय जायो। बे लैथोआ ओरैबायदि गोमोथाव दि दैयाव सानस्रिनो रोङै मानसियाबो सानस्रिगोन बा गोजावगोन। बे लैथोआ सानजा जर्डाननिफ्राय लानानै सोनाब इजराइलनि गेजेराव दं। बे लैथोखौ संख्रिनि लैथो सल्ट सीबो बुंनाय जायो। मानोना बे लैथोनि दैयाव संख्रिनि बिबाङा बिराद बारा आरो बे लैथोआव नाफोर बा जिउ गोनां जिब-जिबिफोर मोननाय नङा। बेखायनो बे लैथोआव जेबो जिब-जिबि थांनानै थानो हाया आरो बेखायनो बे लैथोनि मुंखौबो डेड सी बुंनाय जायो। दस्रा लैथोनिफ्राय बे लैथोनि संख्रिनि बिबाङा बिराद बारा जानायनि थाखाय बे लैथोआव आरामसे गोजावना थानो हायो आरो बेहाय दुगैब्ला हां नलिनि बेराम, बिगुरनि बेरामफ्रा हामगायो। फेक्ट नम्बर 2। 2018 मायथाइनि एप्रिल दानाव लस एन्जेलेसनि टाउन भेक्टरभिलेयाव माखासे टाम्बलवेड्स मुंनि बिलाइ बा जेंसिफोरा गोसारना थाफैदों। बे टाम्बलवेड्सफोरा 150 न' आरो लामा सामाफ्राव गोबां बिबांनि गोसारना थाफैदों। बेफोर बिलाइ बा जेंसिफोरखौ बोस्रांनो थाखाय बे जायगायाव थाग्रा सुबुंफ्रा जोबोर खस्थ' मोनदों। बेफोर जाथायखौ नुना गभर्नमेन्टआ खामानि मावग्रा दैथायहरो आरो ज' जाना बेफोर टाम्बलवेड्सफोरखौ बोस्राङो। नाथाय बेफोरबायदि जाथाया मानि थाखाय जादों आरो अबेनिफ्राय फैनानै बेफोरबायदि जमा थाफैदों रावबो बुजिना मोनाखैमोन। उनाव मिथिनो मोनफिनबायदि बेफोरबायदि टाम्बलवेड्स फैनायनि खारनानो जादों साउथ केलिफर्नियायाव जानाय गोब्राब बारहुंखानि थाखाय। केलिफर्नियानि मोनसे जायगायाव बेफोरबायदि बिफां बा लाइफांफोरा गोबाव सम जोरखांनायनि उनाव दुरबल जाना बारहुंखा फैनायजों बुखार जायो आरो बे जेंसि बायदि गल महरनि जानायनि थाखाय बारा जेरैथिं बुथिंलाङो बिथिंनो हलायना थाङो। फेक्ट नम्बर 3। बे जायगाया ओरैबायदि समायना आरो गोमोथाव बे जायगाखौ नायोब्ला जोंनि बुहुमनि नङा बादिसो नुयो। जायफोर सिनारिखौ जों भिजुएल इफेक्टनि गेजेरजों सिनेमाफ्राव नुनो मोनो। नाथाय बे जायगाया अबावबा फिल्मनि बा गुबुन रायजोनि नङा, जोंनि बुहुमाव थानाय इटली हादोरनि साउथ टेरलनि मोनसे जायगासो। बे जायगाखौ अर्थ पिरामिड मुङैबो मिथिनाय जायो। बेयो मोनसे मिथिंगायारि जाथाय जायनि थाखाय जों बेफोरबायदि गोमोथाव जायगाखौ नुनो मोनदों। एक्चुअली बे जायगायाव गोबाव समनिफ्रायनो अखा हाबाय थानानै बे जायगानि हाफ्रा खुरख'यो आरो बैफोर अन्थाइ थानायनि थाखाय गोजौनिफ्राय हाखौ डाइरेक्टलि खुरख'नो हायैनि साइडजों खुरख'नानै बेफोरबायदि महरनि जानानै थाबाय। थारैनो बे जायगाया जोबोर समायना आरो गोमोथाव, नंगौना लोगोफोर? फेक्ट नम्बर 4। बे बिफाङाव मा दं आरो मानि थाखाय बे बिफांखौ बेफोरबायदि नुदों? नोंथांमोनहा बे बिफांखौ नायनानै एसेबाबोथ' सानबाय जानो हागौ। एक्चुअली 2010 मायथाइयाव पाकिस्तानाव सप्तासेनिबो बारा गोब्राब अखा हानायनि जाहोनाव जायगा जायगा दैबाना जाना मानसिफ्रा न' बां गारना खारनो गोनां जादों। बेफोरबायदि दैबाना जानायनि थाखाय हायाव थाग्रा बेमाफ्राबो फालो फालो बिफांफ्राव जायगा लाना थायो। गोबाव सम जानायनि थाखाय बेमाफ्रा बे बिफांफ्राव बेमा जे सोंनानै थादों, ओंखायनो बिफांफोरखौ बेफोरबायदि नुदों। नाथाय बेफोरनि गेजेरजों माखासे मुलाम्फाबो जानो हादों। गोबाव सम अखा हाबाय थानानै जायगा जायगा दै जमा जानानै थाम्फैफोरनि बिबाङा बारायना मेलेरिया जाजानो गिनाय सोमजिदोंमोन। नाथाय बेमानि बेफोरबायदि जे सोंथेनानै थानायनि खारनाव गोबां थाम्फैयानो नांथानानै बा थाबथानानै थैदों। बेफोरबायदि जाथायखौ 2012 मायथाइयाव अस्ट्रेलियायावबो नुनो मोननाय जादों आरो अस्ट्रेलियायाव जानाय बेमानि जेआ पाकिस्ताननिफ्रायबो रोजासिनबावमोन। नोंथांमोनहा बेफोरनि सोमोन्दै मा सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन। फेक्ट नम्बर 5। नोंथांमोनहा गोबां जायगायावनो दैमा दैसाफोर नुनो मोनो, नाथाय ओरैबायदि दैमाखौ नुफेरबाय नामा जाय दैमाया गोबां रोखोमनि गोमोथाव गाबजों बुंफबनाय? नुवाखैबा नायलांदो कलम्बियायाव थानाय नैबे दैमाखौ, जोबोर समायना आरो गोमोथाव। बे दैमाखौ रेनबो रिभार होननानैबो मिथिनाय जायो मानोना बे दैमाखौ नायोब्ला गोबां रोखोमनि गाबजों बुंफबनाय नुनो मोनगोन।
नाथाय बे दैमाखौ मानि थाखाय एसेबां समायना गाबजों बुंफबनाय नुनो मोनो? बेनि जाहोनानो जादों बे दैमानि सिङाव रज'नाय माखासे लाइफांफोरनि थाखाय। बे लाइफांफोरा गुबुन गुबुन गाबनि जानायनि थाखाय बे दैमाखौबो गाब गोनां समायना नुहोयो। बेफोरबायदि जायगायाव बेरायहैब्ला गोसोखौ बिराद गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, नोंसोर बेफोरबायदि जायगायाव बेरायनो गोसो जाना जाया कमेन्ट बक्सआव हरना खोन्थाहरनो हागोन। आरो बेरायहैनो हायाब्लाबो नोंथांमोनखौ जों भिडिअनि गेजेरजोंनो मुलुगनाङै बेरायहोनो नाजागोन। लोगोफोर, दिनैनि फेक्सआ बेयावनो जोब्बाय। आसा खालामो नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थागोन। बेफोरबायदि फेक्स, गोमोथाव जाथाय, जायगाफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामना होनो हागोन। आरो लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुगोरो। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।